गहपुरनि सासे आइजो केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दं। हेमारानि बसुमतारी मुंनि दुखुथिया आइजोआ सैनांनानै दं। रांनि आंखालाव मोजाङै फाहामथाय लानो हायाखै। राहा गोथे दुखुथिया नखरा रायजोफोरनि अनसुंथाय हास्थायदों। थारैनो केन्सार बेराम बुंब्ला जों बयबो मिथियो बेयो मोनसे गिख्रंथाव बेराम। गहपुर हालामनि सिङाव थानाय आलुफारा गामिनि कख्रें बसुमतारीनि आंगो बिसि हेमारानि बसुमतारीया केन्सार बेरामजों नाख्रेबजानानै दं। रांनि आंखालाव दुखुथिया नखरा नांगौ बायदियै आइजोनो फाहामथाय होनो हायाखै, जाउनाव न'आवनो लाखिनानै दोननांदों बेरामिखौ। आइजोखौ फाहामथाय होनो थाखाय न'नि हा बारि बागान, दाउ अमा फानसेयावबो बेरामिखौ फाहामथाय होनो हायाखै, जाउनाव न'आव फज'नानै दोननांगौ जादों। दा जोङो न'खराव ओरैबायदि घायल जाना दंजोबो, जोंनि न'खरनिफ्राय सम्पति गासिनो फ्राय फानजोब्बाय, होमबाबो जों बेमारिखौ मोजां सिकित्सा होनो हायाखै। दा जों न'आव लाबोनानै न'आव ओरैनो फज'नानै फुथुना दोनबाय थाबाय। राहा गोथे दुखुथिया नखरा गोहोआव थानाय बिटिसि सरकार आरो आसाम सरकारजों लोगोसे अनफावरि रायजोफोरनिफ्राय अनसुंथाय हास्थायदों। अनफावरि रायजोफोरा दुखुथिया नखरनो अनसुंथाय हरनो हागोन। बेरामिनि सोमोन्दै गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय 9954657280 बे जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन। लोगोसे अनसुंथायखौ दैथायहरनो थाखायबो बेरामिनि आंगो फिसाजोनि एकाउन्ट नम्बर 447731866612 IFSC SBIN 0009140 एकाउन्ट नम्बरनि बिगोमा जुलिना बसुमतारी। बे एकाउन्ट नम्बराव अनसुंथायखौ दैथायहरनो हागोन अनफावरि रायजो नोंथांमोना। आरो होखानाय फन पेनि किउआरआवबो अनसुंथायखौ दैथायहरनो हागोन। रायजो राजा आरो जोंनि बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टनि मुरब्बिफोरखौ जाहाथे एसे अनसुंथाय हरनो थाखाय आं खावलायनाय थाबाय। केन्सार होननानै बयबो मिथिबाय आरो मिथिखाबाय, डाक्टारनावबो लांबाय, जों डाक्टारनाव प्राय बोसोरसेयानो लांलाय लाबोलाय खालामबाय थाबाय। सिकित्सा लायै लायै जों हायरान जाबाय आरो दा। आसा खालामदों बयबो रायजो राजा, नोंथांमोन आरो गोहोआव थानाय बिटिसि सरकारा दुखुथिया बेरामि आइजो हेमारानि बसुमतारीखौ फाहामथाय होनायाव मदद खालामगोन होनना। निउज डेस्क रिपर्ट, बड' लाइभ 24।